아스케 르작 꽃하러 와로 부팔로 그승 동마이카 나냐니 모토버 어머 사गर 가나워 어머 마닉니 저라워 당석랑 마니포 आंबो साइमिया दिनै नायनाय फैयो बेलाखिन मोनाम टक बाग रंगै दंमाखा बिसिङो टक बाग एकदम ब थायिं दङ टक बाग बिखिबाया थांबाया फैनाय दं बिना तालाय ओ मा नायथानाथ किरकिरबा चिजा ब थायिं जाम माय बुनि फसिं खालाव मिसा जागौमोन नाबा वाल जानो बा Ikaw nugoy mama kinatog pa. Oh, mese abu bebak tog bak si. Mese tog bak. Ikaw.